ससियेल मिडियायाव माबा गाबनानै बिदि गावसोरनि न'खरनि बाथ्राखौ खोन्थाना मा गान्दि मोनगोन बिनि थाखायनो मानसिफोरा बिराद थैनोबो राजिथाम नामा महात्मा गान्धीनि थाखाय। हेल' एभ्रिवान, नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो फिन खनसे बरायनो थालायबाय। थ' दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय दिनै माने आं मैगं खानो फैदों आरोना दुब्लि बारियाव। मा मैगं मोननाय जायो नागिरनो फैदों गाइसमोन। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां नुयोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो। नागिरनोसै आरोना मा मोनो मा मोना। लोगो खासे दङ आरोना, लोगो खासेया ओइनो बिखि जि लायनो थांग्रोदो। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। दायो नै आं दुब्लियावनो दंफैखायो आरोना। बेयाव माथो मोनलायलायनो दे हिन्जावफोर ना गुरना फैदों आरोना नै हिन्जावफोर ना गुरना फैदों। नै लोगोफोर बिन मैगं गैला बोरायजोबबाय जाहानि हायाव गायदों आरोना। नै गुबुना गायदों जाहानि हायाव। नै लोगोफोर आं मैगंखौनो खानो फैदों आरोना, फाथो मैगं नै एसे बोथिसे लांनोसै। नै गाइस फाथो मैगं, फाथो गोरलै मैगं। आं मोनसे खोथा बुंनि लोगोफोर, मैगं खानानै दसे जदों आरोना। नै एसे मैगङा बोथिसेनि जखन जाबाय, दसे जना दोङो। बेनिफ्राय जनायावनो मोनसे खोथा गोसोखांदों आरोना। बुंनि आङो, बे आदा एनिथिं एमजे आरो प्रिथि आब'आनोथ' मा जालायलायबाय थायोब्रा बिसोरलाय। माबा नांलाय खमलाय गाबसाव गुबसाव ससियेल मिडियाफोराव गथ' गोरलैफोरबायदिनो मा जालायलायबाय थायो बिसोरो। गथ'फोरखौ, उन्दै गथ'फोरखौ मा सिखायलांनो सानखो बिसोर दा? मानो बिदि नांलाय खमलाय जालायलायबाय थायोबा बिसोरलाय? हाबा जादों जेला मोजां संसार जालांनांगौ, माबा नांलाय खमलाय आरो बिदि ससियेल मिडियायाव माबा गाबनानै बिदि गावसोरनि न'खरनि बाथ्राखौ खोन्थानानै मा मोनगोन बिसोरो? जेबो मोना नङा होमबा? मा मोनगोन जेनेबा? एकदम ससियेल मिडियायाव बिसोरनो भाइरेल जाना दङ आरोना दा। माने फेसबुक बोलाबाबो बिसोरनो, इउटुब बोलाबाबो बिसोरनो। मा बुंबावनो आरो, नायनोसो बालायनाय जाबाय आङो। मा बुंबावनो लोगोफोर, थानो हाथारैनि बुंथारबाय आरोना आङो। जेरावबो बिसोरखौनो नुयो, फेसबुकआनो जा इउटुबानो जा बिसोरखौल' नुयो आरोना। मोजांसो संसार जालांनांगौ बिसोरो। थ' आं बुंनो सानो ससियेल मिडियायाव बिदि न'खरनि खोथा बुंनानै लाब गैया आरोना। हेल्पबो होनो हाखाया, गावबा गावनि बिसोरो पार्सनेल खोथा। थ' गावसोर सानैया रायलायनानै बेखौ फिक्स खालामना लानांगौ आरोना। ससियेल मिडियायाव खोन्थानानै सोर मा खालामनो हानो जेनेबा? मा मोनगोन जेनेबा ससियेल मिडियायाव बिदि गावसोरनि खोथाखौ बिदि बुंफैबाय थानो, नङा होमबा? मोननायाथ' मोनगोन, मोनसे बुस्थु मोनगोन आरोना। बेनो जाहैबाय महात्मा गान्धी मोनगोन। बिनि थाखायनो मानसिफोरा बिराद थैनोबो राजिथाम नामा महात्मा गान्धीनि थाखाय। थ' जिखुनु लोगोफोर बेफोरखौ बाद होदो, आंनि भिडिअनि फारसे नोजोर होदो आरोना। दायो आङो दुब्लि बारियाव मैगं खानो फैदों। नै बोथिसेनि जखन जाबाय। दायो एसे हाबावना थांसै आरोना। जोंनि दुब्लिखि खानो फैदों आरोना, जि मोनो जि मोना। थ' आं देखायनोसै जों दुब्लिखौ एसे। नै बिखिबो लोगोफोर दङ आरोना। आङो नै खानो फैदोंमोन। एसे मोनाबाय आरोना लोगोफोर। सासे उन्दै गथ' आरोना, ओमफ्राय सासे लोगो। नोंखौ खिथिना होनि नाङा नाङानो बाला बिराद बिजिलै नै मालाय, बिराद बिजि मैगं खानाया। होफैदो दासो दहाय बासो जाखो। नै लोगोफोर बेसर मैगंखौनो नागिर नागिर खाबाय दे। लोगोफोर बेसरानो गैया। बोथिसे मोनबायलै आंहा। आरो नागिरनि नागिर नागिर खाफायदो आरोना। मैया गोथाव मोननायनि मानसिखौ खिथि, मैया गोथाव मोनदावदों ना, ओमफ्राय नागिर नागिर खाफायदो। ओमफ्राय बेसरानो गैया। ओइ मा खादों नोंलाय? आं बेसर खादों। आंनि भिडिअ रायलायना हो एसे, रायलायना होनाय दे। आं बेसर खादों। नै लोगोफोर बेसर खादों। बेयाव केमेरायाव दे लाजिसि। नै लोगोफोर आं बेसर खादों होनहर दे। नै लोगोफोर आङो बेसर खादों। देखाय बेसरखौ देखायदो। मैगङा नै थांनोसै नै बोथिसे मोनबाय। ओइजानिफ्रायसो स्रां दं खोमालै।
Dengman, मैया खाजोबदों. नै लोगोफोरनि गथ' फिसाया बया दुस्त' नै हौवानिफ्राय हिनजाव सोलायनाय. तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं. Nei logofoor. मा जावदो मा लोगोफोरल' ना थाखो. Nei logofoor kucing zaudde. Kucing dikai. गरंआनो गोमाबाय दख'. Nei kurang aku mau. Logofoor. Maaba makan ne na batu. गरंआनो गोमाबायलै गाइस. Ini tahu. Macam apa kalau kemako? गोमाबाय गरंआ गैला. Gomabai ne. है गोलाब गोमाबाय गैला. Tunggu. Logofoor gomabai nei. गैयालै गरंआनो गोमाबाय. नै गुसेंग्रा गरं नै खुरनाय. जावनाय नायदोलै. Nei logofoor kucing zaudde ada. Mini layo. गुसेंग्रा गरं नुब्रबना जावबाय र' लोगोफोर नै. Meni anu. नै लोगोफोर मोनानायखाय खोमसि नुबाय आरोना नै मासे मोनखाबायलै नै. एटा पाली आरो. ए देखो एटा पाली एटा. Palis sih. गोसोम दं गुफुर दं. एटा पाली. Bayi gesem deh. बारा गिदिर जायाखैलै फिसा फिसा. Logofoor. Nei. थिं मासे मोनलायबाय दे. Ini humgrana nani. Kurang gaya. नै मासे मोनदों लोगोफोर मासे मोनलायबाय नै मासे मोनलायबाय नै खर' सेख्रेबना लानोसै बथल लाबाखैमोन आरोना नै